बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साफागुरि खख्लाबारि दख'र एबसुनि 29 बोसोरसालि जथुमानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गधुलि गामिनि गेलेग्रा फोथाराव गायसननाय जाबाय। साफागुरि खख्लाबारि दख'र एबसुनि 29थि बोसोरारि जथुमाखौ फैगौ 2024 मायथाइनि 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामदों। जानो गोनां बोसोरारि जथुमायाव गाहायै बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननायनि थांखिजों खामानि मावबाय थानाय समाव बर' रायजो राजाया सानफ्रोमबो मोगा-मोगि जाबाय थानाय जेंना जेंसिफोरनि समाधाननि लामा दिहुननाय आयदानि सायाव गुवारै सावरायनायनि बाथ्रा फोरमायदों दख'र एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना। लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंजानाय दफा मावफुंजायै आयदानि सायाव सावरायनाय आरो आद्रा थानाय दफाफोरखौ आबुं महर होनायनि सायावबो जथुमायाव गुवारै सावरायनायनि बाथ्रा फोरमायदों। साफागुरि खख्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालिया जथुमा आरो बे जथुमानि लाइ खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारिखौ गुदलिगाव दालाइसा एबसुनि बेन्दोंआव थानाय नैबे गुदलिगाव दालाइसा एबसुनि गेलेग्रा फोथाराव जोङो दिनै लाइ खुन्थिया गायसनबाय। बेयो जानुवारि दाननि 6 आरो 7 साननैनि हाबाफारिजों बे हाबाफारिया खुंजागोन आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि माखासे गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो अलरेडि जोंनि आलासि बिथांमोननो जोङो कनसेन्ट लेटारखौ जों हरनानै दोङो। दासिम जोंनि कनसेन्टआ थि जाथ'वाखै, अब्लाबो बेवहाय जोंनि मिरु थाखोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, जिल्ला थाखोनि दैदेनगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायनाय जागोन। दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि जोंनि जिबायदि जागोन बे हाबाफारियाव जोङो जोंनि फरायसाफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, गेलेमुवारि बादायलायनाय बेबायदिनो गुबुन गुबुन आयदानि माखासे हाबाफारिफोर जोङो लानाय जादों आरो बे हाबाफारिनि अनगायैबो जोंनि फरायसाफोरनि इयुन जौगानायनि थाखाय जोंनि समाजखौ गोग्गो लामाजों दैदेनलांनो थाखाय जोंनि माहारिनि माखासे हाबा मावनाय माखासे मेसेजफोरखौ आरो जोंनि बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोरा दासिमाव मावफुंजाबाय आरो मावफुंजायाखै माखासे दफाफोरा आद्रा जानानै दङ, बै माखासे गासै बाथ्राफोरखौ रायजोनो मेसेज होनो थाखाय जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो माखासे समाज मावथि फोरोंगिरि बे हाबाफारियाव जोङो हांख्रायनाय जादों आरो बे कनफारेन्स गेजेरजों जोङो रायजोनो मोजां मोनसे मेसेज होनो हागोन होननानै जोङो आसा खालामनाय जादों। क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नगरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, एफ&एफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।